दिनै मोनसे गोथार सान 20 बोसोर दिनै जाफैबाय अरां दुलाराय बाथौ गौथुमा दिनै दा बिनिनो दिनै 20 बोसोर जानायनि रुफाथि मायथाइ रायजो राजा बिथांमोना फालिदों दा बिनिनो लोब्बा लाखिनानै दिनै मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय गोजोननि आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय दा बिनि थाखाय आं गोजोननाय फोरमायदों आरो जोबोर रायजो राजाफोरा बाहागो लाफैदों अरां ओनसोलाव थानाय जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ बेसेबां मेलेमजिबिफोर दङ बयबो बे हाबाफारिखौ मोनसे जाफुंसार खालामनो थाखाय बयबो जाहाथे बिनि मोनसे मिनिंफुल मोनसे ओंथि गोनां खालामनो थाखाय बयबो लोब लोब फैनानै बाहागो लादों आरो बयबो खौसेथियै जाफुंसार होबाय दिनैनि बे हाबाफारिखौ आरो गाबोननिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ महासभानि हाबाफारि जानो थांगासिनो दं गाबोननिफ्राय दिनै सानसेनि हाबाफारि अरां दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ लादोंमोन आरो गाजा गोमजायै फालिनाय जादों फुंनिफ्राय बिथांमोना फिरफिला बिरायनायनिफ्राय लानानै आलारि बाथि बावनायनिफ्राय लानानै दंफां गायनाय आरो बायदि बायदि सावरायमेलखौ लानानै मोनाबिलि समाव बेलुन बिरहोनाय आरो खौसेथिनि थाखाय गोजोननि थाखाय आलारि बाथि गोथार आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियावनो आंबो सासे बाथौ सिबियारि हिसाबै आंखौ हांख्रायनाय लेखायै फैनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो आर'ज खालामदों आफा बोराइ बाथौनि सेराव जाहाथे गासैबो बर' माहारिखौ अरां ओनसोलाव थानायजों लोगोसे बाहेरायाव थानाय साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव जाहाथे गोजोन खौसेथि अनलायनाय मोजां मोनलायनाय हेफाजाब होलायनाय जाहाथे लाबोनो हाथों आरो दुलाराय बाथौ गौथुमा जाहाथे बेबायदि गोसारथि मोनलांबाय थाथों आं बेखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायनो सानो सेथि हाबाफारिमोन जों माने अरां बियाब बाथौ गौथुमनि सेथि हाबाफारिमोन आरो जोंहा गाबोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमा जानो फैगासिनो दङ दा बे हाबाफारिफोरा जोंहा मोनफ्रोमबो हाबाफारिफोरा मोजाङै मोजां जानानै थांदों आरो जों आसा खालामदों आरो गाबोन समफोरनि हाबाफारिफोरा जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो बेखिनियावनो आं गोजोननायखौ फोरमायदों नैबे अरां बियाबनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंथायखौ खुंनो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि उदालगुरि जिल्ला बोसोरारि जथुमा बे जथुमाखौ खुंफुंना मोननानै सासे लिंथुमगिरि हिसाबै खुंना हरनाया आंनि थाखाय खाफाल गोनां होनना आं गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों मोनफ्रोमबो हाबाफारिया मोजां दिनैनि बे हाबाफारिया जों फारफ्रोमबो रायजो राजानिफ्राय जोबोद अनसायनाय मोनदों आरो जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरल' नङा जोंनि अरां ओनसोलाव थानाय साखाथि फाखाथि गुबुन हारिनि सुबुंफोराबो जोंखौ जोबोद अनसायनाय होदों जोबोद जोंखौ हेफाजाब खालामदों दा बेयो मोनसे जोंनि अरां ओनसोलनि लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि जोंहा मोनसे गोजोन मोनसे सिनारिया फैदों जाहाथे जोङो गुबुन मानसिनिफ्रायबो अनसायनाय मोनदों जोंनि दिनैनि बे फुंनि आदार जोंखौ माने ब्रेकफास्ट रिफ्रेशमेन्ट बेखौ बिथांमोन जोंनि अरां ओनसोलाव थानाय गुबुन सुबुंफोरा जोंखौ होदों जोंनो मर्निं ब्रेकफास्टखौ होदोंमोन जों बिथांमोनखौ जोङो बाख्नायनांगोन गुबुन सुबुं जानानै आरो बिदिनो जों मोनफ्रोमबो हाबाफारिफ्रा बिदिनो जों गुबुन मानसिनिफ्राय जों अकल बाथौ सिबियारिल' नङा गुबुनफोरनिफ्राय जों अनसायनाय मोनदों बारग' बिबानगिरिफोरखौ जों सावरायबाय जों एसेयाव जोंनि अरां बियाबनि रायजो राजाफोरखौ रंजानायखौ नुनो मोन्दों जोबोद गोसो गोथारै रंजादों बे रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै बिनि गुबै गुदियाव दङ जोंनि थानसालिया समायना मोनसे महर मोनबाय जोंनि लांगोनानि जिथु दरखं बेबो ओंखारबाय सोरगिदिं जेरैबो मोनसे समायना आबहावा फैबाय दा बेखौ लानानै जोंनि अरांनि बाथौआरि रायजो राजाफ्रा जोबोद रंजादों अरां हालामनि गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो मोनसे धोरोमारि आबहावा बारगोननि लामाखौ नुनानै
जोबोद गोजोनदों आरो जोंखौ बाख्नायदों। गाहाम अनसायनायखौ जों गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो मोननो हादों। दा जोंहा दसे उनाव थान्दै मेल दङ। थान्दै मेलाव जोंनि हाबाफारि धोरोमारि बिथिङाव जों माबोरै जोंनि समाज, जोंनि सुबुं माहारि बा जोंनि न'खरफोरखौ माबोरै जौगाखांहोनो हागोन, जों गासै बिथिंजों बोरै जों जौगालांनो हागोन, सोलोंथाइखौनो बुं, धोरोमारि बिथिंथिंनो बुं, सिजौआरि बिथिंथिंनो बुं, गासै बिथिंजों जौगानायनि फारसे जों सावरायगोन। दा जोंहा अरां बियाबाव थानसालि लुनांगौनि जिथु जेंना बेयो जोब्बाय। दायो जोङो धोरोमारि बिथिंजों, समाज बिथिंजों, जोंनि आखल आखु दानाय गासै बिथिंजों जों जाहाथे खामानि मावलांनो हायो बे बिथिङाव जों सावरायगोन। गाबोन जोंहा जोंनि बेलायावनो धोरोमारि हान्जा सुरु दङ। बेवहाय 24 जोंनि जिथु बाथौआरि गामि गासैबो रायजो राजा फैनानै जोंनि बे हान्जा सुरनायाव बाहागो लागोन। बिनि उनाव गाबोन बेलासिनिफ्राय जोंहा उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुमा थान्दै आजावनाय आरो थान्दै जथुमा जागोन। बेवहाय मोनफ्रोमबो गासै जोंहा 22 दख'रा दङ, 22 बियाब दङ। उदालगुरि जिल्लानि दालाइ आफाद हिसाबै उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 22 बियाबनिफ्राय मोनसे बियाबाव सा 10 थान्दै बेवहाय बाहागो लागोन आरो बिथांमोननि बाहागो लानायजों जोंनि बे अरां बियाबनि थानसालिनि लांगोनायाव मोनसे जाफुंसार जथुमा जानानै थांगोन होननानै जों आसा खालामो।